एबार सोलायनायखौ हास्थायनानै बयबो हारि माहारि लोब लोब ओंखारदों आरो बयनिबो खुगा खुगा मोनसेल' खोथा जे एबार जोंनो सोलायनाय नांगौ। सोलायनायखौ मानो नांगौ? सोलायनायखौ बिनिखायनो नांगौ कि जोङो मोनसे मोजां गोजोन संसार जानो लुबैयो, बयबो आलो गोजोनै थानो लुबैयो आरो जोंनि इयुनखौ जों बयबो मोजां जाजानायखौ लुबैयो। थांनाय 30-40 बोसोराव जोंनि हारिया गोब्राब थासारिजों जुजिनानै संसार जाबोनांदों। गावनि हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय गोबां जुजिबोनांदों आरो बेवहाय खमसे खम 5,000 सुबुङा जिउ गारबाय। बिनि उनावसो जोङो बिएससि बिटिसि आरो बिटिआर मोनबाय। दा बे बिएससि बिटिसि आरो बिटिआर मोनखांनायनि उनाव हिसाब खालामनानै नायोब्ला नुयो दिनै जोंनि हारियाव माबा मोनसे मोननो थांनानै गोबां जोंहा खहाबो जाबोबाय। बेखिनि समाव जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो जोथोन लानो हायाखिसै। जोंनि सोलोंथाइ, जोंनि रांखान्थि, जोंनि समाजारि थासारि गासैबो एसेब्लाबो जोंहा खहा जाबोदों। दा बेफोरखौ जोंहा दिनै धोरोमारि आफादफ्रा गोबां सोदांनो नाजादों। माखासे मोजां बर'नि माहारि आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादफ्रा मोजां खालामनो नाजादों आरो बेबायदिनो फैयै हारिया नैबे थासारियाव फैनो हादों। दा मानगोनां रायजोफोर, जोंहा थैनांगौआ थैबाय, जिउ होनांगौआ होबाय, जोङो मोननांगौखौ दा मोनबाय। जोंनि हारियाव अराय गोजोर मोनसे खौसेथि आरो सान्थिया फैबाय। दा बेखौ लानानै जोंहा इयुनाव दावगालांनांगोन। एनडिबिनि 30 बोसोरनि सोमावसारनाया मोनसे मोजां फिनिशिंआव फैबाय। दिनै बिथांमोना गोरोबथा खालामनानै मोनसे समाव पुलिस मिलिटारिनि टारगेट जायोमोन, दिनै न'आव फैनानै बिमा बिफा बिब' बिनानावजों मोजाङै संसार जानो हानाय जाबाय। जोंनि हारियाव दा थैनांगौनि जेबो थासारि गैथ'ला, जिउ होनांगौनि थासारि गैथ'ला, थै होनांगौनि थासारि गैथ'ला आरो जिखिनि जोङो जुजिनानै नांनानै मोनबाय बेखौ लानानै बुहुमाव हारिखौ गेरेमसा हारि महरै गायसननांसिगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो बे बिबानखौनो होलांदों, बुहुमाव थांनानै थानाय साफ्रोमबो बर' फिसायानो गेरेमसा जानांगौ होननानै। आरो दा नैबे समाव जोङो गाद्रा गुद्रा संसार जानो लुबैयाखै। मोनसे समाव सोमावसारनायाव आर्मि पुलिसा होसोदोंमोन, न' बां लुना लानो हायाखैमोन, रां रुपा गैयामोन, बे मोनसे गाज्रि थासारिमोन। नाथाय जेला बिटिसि जायो, जोंनि रायजो राजाफ्रा मोजां मोनसे सिमां नुदोंमोन कि बिटिसि जानाय लोगो लोगोनो जोंनियाव मोनसे सोलायनाया फैसिगोन। गोरिब गुन्द्राफ्राबो माखासे अनसुंथाइ मोनसिगोन, साख्रि बाख्रि गैजायै, खामानि गैजायै लाइमोनफ्राबो माखासे सुबिदाफोरखौ मोनसिगोन, आइजोफ्राबो जौगानायनि खाबुखौ मोनसिगोन। बयबो गासैबो थाखोनि सुबुङा माबा नङा माबा जौगानाय आरो अनसुंथाइफोरखौ मोनसिगोन, बेखौ जोङो हास्थायदोंमोन। नाथाय नायैनो 27 बोसोर बारलांबाय। बेखिनि समाव जा जौगानांगौ बिपिएफनि मानसिफ्रा जौगाबाय, बे जा जौगानांगौ हाग्रामा महिलारिया जौगाबाय, जिखिनि साख्रि बाख्रि ओंखारबाय गावसोरनि न'नि मानसिफोरखौ होना लाबाय, थिका बिजनेसफोरखौ गावसोरनि न'नि मानसिखौ होना लाबाय। नाथाय रायजो राजाफ्रा जेबो मोनाखिसै। जि हादोराव, जि रायजोआव लिडारफोरनि बाख्रिया गिदिर जायो, बैयाव जोंहा रायजो राजाफ्रा मोनजारोङै जायो। दा जोंनियावबो बेनो जादों। दिनै गोबाङानो हाजिरा मुजिरा मावना जानांदों, रिक्सा थेला सालायनानै जानांदों, बन फानना जानांदों, जौ फानना जानांदों आरो दुखुनांथावसिना आइजोफ्रा गोबां जायगायाव दिनै अन्थाइ राजा लामाफ्राव हाजिरा मावहैनांदों। जोंनि बिमा बुरैफोरखौ नुयो, एखमबा लामायाव थास' मुथानैसो लानानै जिरायबाय थायो, थाइनैसो लानानै जिरायबाय थायो आरो बेखौ नुयोब्ला गोसोआव बिराद गाबखांनाय फैयो। मानोना आंबो मोनसे गोरिब गुन्द्रा न'खरनिफ्रायनो फैनाय, मोनसे समाव आंबो हाजिरा मुजिरा मावनाय, माने गोबां जायगायाव खामानि मावनानैसो फरायबोनाय। दा बे हिसाबै आंबो बै थासारिफोरखौ नुयोबा गोसोआ गाबखाङो। गावनिनो सरकार थानानै मानो बेबायदि जाखो? एटलिस्ट जोंनि हारियाव थानाय 2-5 हाजार गोरिबनिफ्राय गोरिबसिन मानसिफोरखौ बिथांमोना गिबियाव मदद खालामनो हानांगौमोन। नाथाय बिथांमोना रायजो राजाखौ मदद खालामनो सानाखिसै। खालि इलेक्सन फैबाल' रायजो राजाखौ बायनो नागिरो। जाय रायजो राजाया जोंनि आइ आफा, जोंनि बिदा फंबाय, जायखौ जोङो अराय सम सिबिनांगौ, जोथोन लानांगौ, जौगाहोनांगौ, रायजो राजाफ्राबो जोंखौ अनो, बे रायजो राजाफोरखौ सिबिनो नागारनानै बोसोरबानि उनल' इलेक्सन फैयोबा 100-200 थाखा होनानै बायनो नागिरो, खुन्दुं कम्बल होनानै रायजो राजाखौ बायनो नागिरो। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा दिनै बेनिखायनो जे रायजो राजाफ्राबो रागा जोंदों कि जोंनो नोंथांमोननि खुन्दुं कम्बल जोंनो नाङा, जोंनो जौगानाय नांगौ।
जोंनो सोलायनाय नांगौ जोंनो मोजां मोनसे थासारि नांगौ जोंनो मोजां फरायसालि नांगौ मोजां लामा नांगौ जोंनि माइ दुब्लियाव दै नांगौ जोंहा कारेन्ट मोननांगौ जोंनि हस्पिटाल नांगौ जोंनि जों रायजो जानाय ओनसोलफ्राबो जौगानांगौ बेखौसो रायजो राजाफ्राबो लुबैदों कख्लाबारि समाजाव गोबां हा खुरखानाय दङ दै खुरखानाय मोनसेबो दै खुरखानायखौ ना एमएलए ना इएम रावबो दिनैसिम थिग खालामाखिसै जायनि थाखाय माइ गायना जानाय हाफ्रा दिनै दैयाव थांगासिनो दङ न' बिथिंफ्रा दैयाव थांगासिनो दङ थानसालिफोरनि हाफ्राबो दैयाव थांदों बे गासैखौबो नायोबा जोबोद दुखुनांथाव थासारि आरो जोंहा एमएलए दङ जोंहा बेवहाय इएम दङमोन जेबो खामानि मावाखिसै दा नंखायनो रायजोफोर दिनै जोंनो सोलायनाय नांगौ कख्लाबारि ओनसोला जोंनि बर' मैखोम मोनसे ओनसोल मोनसे समष्टि बे समष्टिखौ जौगायोब्ला जोंनि आइ आफा रायजो राजायानो जौगालांगोन दा नंखायनो आं बेवहाय बिजाथि महरै गसंदों बेवहायल' नङा सारा बिटिआर ओनसोलावनो जोंनि गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय जोङो मोजां मोजां माखासे स्किम लानानै फैदों जाहाथे बिथांमोना मावनानै जानो हायो आबादारिफोरनि थाखाय मोनफ्रोमबो भिसिडिसिआव भिलेज काउन्सिलाव मोनसे प्रडाक्ट लाबोनांगौनि थाखाय जोङो माखासे फसंथान मा होनो जोंनि स्किम लानानै फैदों आबादारिफोरनो बड'लेण्ड किसान क्रेडिट कार्ड जों होनो सानदों आबादारिफोरनि थाखाय जोङो मार्केट बायदिसिना कोल्ड स्टरेजफोरखौ बानायनो सानदों मोनफ्रोमबो भिलेज काउन्सिलाव ट्रेक्टर लाबोनानै दोननो सानदों जोङो आबादखौ जौगाहोनांगोन जायफोर लाइमोनफ्रा मोजां लेखा फरायबाय बिसोरनो साख्रि मोननायाव जों मदद खालामगोन जायफोरा आसखान्दा जाबाय बिसोरखौ माबा नङा माबा मावना जानायनि थाखाय जों मदद खालामगोन आरो बिथांमोननो दिनै बायदिसिना फोरोंनानै जोङो स्टेट लेभेलाव नेशनेल लेभेलाव गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनो थाखाय जों बिथांमोनखौ दैथायहरनो हायो दा बेफोर खामानिखौ 20 बोसोराव बिपिएफआ मावाखिसै रायजो राजाखौ सिबियाखिसै जाय लाइमोनफ्रा जोंनि हारिनि इयुन जोंनि हादोरनि इयुन जोंनि बुहुमनिनो इयुन बे लाइमोनफोरखौ दिनै बिपिएफआ जौ बेदर जाहोनानै नांलाय खमलाय खालामनोसो फोरोंदों बेनिफ्राय मोजां आखल आखु फोरोङाखै जोबोद दुखुनांथाव आरो जोंनि लाइमोनफोरखौ बेबायदि थासारिनिफ्राय उदां खालामनानै साफ्रोमबो लाइमोनखौ सासे गोग्गो नोगोरारि खालामनांगोन सोरबा लेखा फरायग्राया फरायबाय थादों जायफोर लेखा फरायनो गारबाय बिथांमोना जाहाथे मोजां खामानि मावनानै गावखौ दैदेननायनि लोगोसे न'खर संसारखौ सामलायनो हायो बेबायदि खाबुफोरखौ जोङो लाबोनानै होफैनांगोन मान गोनां रायजोफोर थगाय खुसि बायदिसिना खोथाफोरा जोंनि हारिखौ गोबां सम खहा खालामबोबाय एबा रावनिबो थगायनायखौ लानो नाङा दिनै टिएन बर' बिथाङा गामि फैनानै बायदिसिना खोथा बुंदोंनो आंखौ जाथिखौ थगायबाय माबा थगायबाय आं जाथिखौ थगायग्रा मानसि नङा एबा थगायनो हाग्रा मानसि नङा हारियानो आंनि थाखाय गासैबो हारिनि थाखायनो आंबो 20 बोसोर फरायसा आफादाव खामानि मावबोबाय आरो दिनैबो आङो नागारालासिनो बे जेंनाफोरखौ नुजोबनानै फिन मानसिफ्रा खावलायनाय बायदि राजखान्थियाव फैनानै खामानि मावनो लादों आरो आंहा फोथायनाय दङ 5 बोसोराव हारिनि जिखिनि जेंना बेखौ फोजोबनानै हारिखौ एसेब्लाबो जौगानो हागोन बेखौ आंहा फोथायनाय दङ मानोना आं बिथांमोननि बायदि जौ सेरेबनि राजनिति खालामनो फैयाखै आं गय जौ सेरेब जेबो जाया 24 घन्टा रायजोनि खामानि मावनो फैदों दा नंखायनो रायजोफोर नैबे समाव गोलाव बाथ्रा बुंला गोबां मिटिं दंबावो नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायबाय फैगौ 7 तारिखआव 7 अक्ट'आव जाहाथे बयबो ओंखारबोनानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै इउपिपिएलखौ देरहाहोयो आरो जों जिखौ नुबाय 40टा समस्थियाव कख्लाबारियावनो हाइस्ट भट मोननो थांगासिनो दङ इउपिपिएलआ दा बेवहाय बियो मोनसे जारिमिन जागोन दा बेनिखायनो जोङो मोनसेबो भटआ जाहाथे आद्रि थाङा बेखौ नोजोर होदों सरकारा इउपिपिएलनि जाखागोन आरो मोनसे बिबान होलांबावनो नागिरदों आङो गुबुन हारिफोरखौ नुनानैसो आंबो बुंनो नागिरदों गुबुन हारिफ्रा ओरैबायदि जावरिहांदों इउपिपिएलआव एबार माखासे बाङालि लिडारफ्रा ओरै सानजानिया सोनाबथि थांदों सोनाबनिया सानजाथि थांदों मुसलमान लिडारफ्राबो सोनाबनिफ्राय सानजानिफ्राय मै होनाय बायदि होबोगासिनो दङ 15-20 जन गिदिङै आलासि जाहोगासिनो दङ भट होनो खावलायनो थांगासिनो दङ दा नंखायनो जोंनियाबो आलासिफोरखौबो फन हर जे एबार जिहेतु इउपिपिएलनि सरकार फैगोन बयबो फन हरलायलायनानै एबार जयै भटखौ होनानै खेबसेनि थाखाय सोबख'नाय थगायनाय नासयनाय सरकारखौ गोजान खालामनानै मोजां सरकार लाबोनांगौ नाथाय मोनसे खोथाखौ आं बुंगोन नोंथांमोना गाज्रि दामोन जे फैगौ 50 बोसोराव दाजे बर' हारिखौ सोबख'ग्रा हारि बायदियै हाग्रामा महिलारि खालामनो नागिरदों गासैबो ब्लक अफिस सार्कल अफिस फैसा जानाय जि मोनसे कालचारखौ लाबोबाय बेखौ जुदि सिगिना दोननांगौबा जोंनि सरकार फैनाय लोगो लोगोनो बे भिसिडिसिनि चेयारमेन मेम्बार जायफोर न' होगोन ना फैसा जाग्रा बे माखासे टिएलसिसि भिडिअ बिसोरखौ खिन्थु माखासेखौ जेराव हरनांगोन दा नोंथांमोना जाहाथे गाज्रि मोना आं बुंनानै दोनखाबाय
डिसेम्बरनि 15 तारिखआव सरकार जानाय लोगो लोगोनो फार्स्ट 3 मासावनो माखासेखौ खिन्थु जेलाव सोनाय जागोन खारन बिथांमोनखौ जेलाव सोआबा उनाव आरो मालायफ्राबो थान्दा लागोन नङा होमबा एसे सिगिना दोननांगोन 50 बोसोर जाहाथे बड'लेण्डआव रावबो करापसन खालामनो साहस मोना नांगौबा सरकारा फैफिनथोंबा फैफिनाथों बेजों खोथा गैया गोरिब गुन्द्राखौ थगायना जाग्रा मानसिफोरखौ खिन्थु रावखौबो रेहाय होनाय नङा बेखिनि खोथाखौनो बुंनानै बयनोबो आं खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय जोंहा आलासिफोर दंबावो बिबुंथि लाखिगोन नोंथांमोना दसे सम जिरायबाव आं बेखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों।